স্বর্গীয় অদুল্লা কছাৰী স্মৃতি ফুটবল প্ৰতিযোগিতাৰ প্ৰথম বছৰ এই শুভাৰম্ভ অনুষ্ঠানত মই অংশগ্ৰহণ কৰিছোঁ। স্বৰ্গীয় অদুল্লা কছাৰী নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়োৰ পিতৃ আছিলে, এক সমাজকৰ্মী, খেতিয়ক আৰু গাঁওখনক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি, পৰিয়ালক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি, তেনেকুৱা এটা ব্যক্তিত্ব তেখেতৰ আছিলে। প্ৰত্যেকজন পিতৃয়ে স্বৰ্গীয় অদুল্লা কছাৰীৰ পৰা প্ৰেৰণা ল'ব আৰু প্ৰেৰণা লৈ তেখেতে নিজৰ পৰিয়ালটোক গঢ় দিব। তেখেতৰ সুসন্তান দীপেন বড়ো ডাঙৰীয়া আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি হৈ নিজৰ অৰিহণা জাতি, সমাজ আৰু ৰাজ্যৰ কাৰণে দিয়ে। বড়ো অঞ্চলত দীঘলীয়া এক সংগ্ৰামৰ পিছত শান্তি আহিছে। এই শান্তিটো চিৰযুগমীয়া হওক আৰু এই শান্তিৰ পিছত এতিয়া উন্নয়নৰ যিটো বাট মুকলি হৈছে, আমি সকলোৱে উন্নয়নৰ বাটত আগবাঢ়িব লাগে। জাতি, ৰাইজ সকলোকে আমি উন্নয়নৰ ফালে লৈ যাব। गोजोनथाव खौरां। TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।